गुरु गुरुजोफोर दं बिसोरखौ सिबियो बिसोरनि मुं लायो बिसोरनि दिन्थिनाय लामाजों हान्थियो बिसोरनो बाथौआरि बिसोर बाथौआरिफोरा थामहिनबा सिबियारिफोरा बाथौ थान्दैफोरनि दैदेननायजों बोराइ बाथौखौ खान्थि बायदि सिबियो बिसोरनो धोरोमनि लामाजों दैदेनो जोंखौ गुबै लामाजों दैदेनो होमबा बाथौ थान्दैयालाय सोर बोराइ बाथौखौ सिबिनाय आरो समाजनि हाबाफोराव खान्थि बायदि सिबियारिनि जानानै बाथौखौ सिबिनाय एबा आरज गाबनाय आरो समाजारि हाबाफोराव एंगारनो हायै बाहागो दं आरो बिसोरनि बे फाव लानाया सरासनस्रा सुबुंनिफ्राय जुनिया माने जायफोर दौरि दौसि आसारि गोथारि बाथौगुरु बिसोरनि फाव लानाया जुनिया जायो एखुथा जायो साधारन मानसिनिफ्राय एसे आलादा बिनि उनाव दङ गोथारि आरो गोथारिनि मादाव गाहाय गोथारि हिसाबै मिरु गौतमआव मिरु आफादाव सासे लाखिदों जायखौ दहाय परिचय होदोंमोन काशीनाथ स्वर्गीयारि बिथाङानो जाहैबाय बाथौ गौथुमनि जौसिन आथिखालाव जौसिन